मालाबानो होखांबायबो जोंना थास'निसोलै आंना आब'आ नै हेपि बार्थडे बिराद खामानि मावदों बिब' बिनानाव सानैजों बाजै गिन्द्रि बाजै जोंना जि जायो नै आब'आ इउटुबार जाबाय नालाय माथो उफायबाव हेलो दोस्तों, कैसे हो आप लोग? मेरी नई वीडियो में फिर से स्वागत है। मेरे फुंजानी सिखारनांबाय दिनै मामाइनि बर्थडे दं नालाय अमा सिथारनो नागिरदों। मेरी दीदी का बेटा है ना, उसका बर्थडे है आज, इसीलिए सुबह सुबह उठना पड़ा। दोस्तों वीडियो को लास्ट तक देखते रहना, कोई वीडियो को जोबजासिम नायदो आरो मेरी चैनल को जिन लोगों ने अभी तक सब्सक्राइब नहीं किया है अननानै आंनि चैनल को बयबो सब्सक्राइब खालामनानै लादो। सानैल' फैदों नै आदैजों आदाजोंल' 3:30 फैदो होनलायलायग्राफ्रा माथो दाबो रावबो गैया। स्कुलाव मोननाय जाहैबाय। औ मालाबानो होखांबायबो। बेसे बुरजा ओंखारगोन बे आदै? ओंखारोलै थोगोन ना थोआ? थोआ जानांगौ दा बिराद मेजेम दं। गोलाव अमाया साबथान जाबायहाय। थोयो मोजां ओंखारोथ' एमना 3:30 4:00 फैनो होनग्राया दाबो रावबो गैया। साथामसोल' दङ। आं फन हरनानै लेंहरजोबनांसिगोन। आले गय खावना लाय नोंखौ फैयाखैसो नंदां आमाय। अमा गोदान गन्द्राय लांफैदों गोगोम गिलिरखा। बांद्राय फिसा फिसा गोदान नांगोनहाय एवनायाव माबाखायोना हाला मेंबायबो खेबसे लिरखायो। बिदि गन बानायना सावबानो जायोमोन नों। मुरि बिस्कुट मोनजायो मालायनाव, जोंना थास'निसोलै। नाइस ओंख्रिफोर लाबोनायखौनो खोंलानो नांला, दोनसै जोंना नै लेबारा। मोजां सु बाजै। आंना आब'आ नै आब' गावदे। औ नाम मोजाङैना गावदे नङालै संगिनासो नामा? अके मोजाङै सोलोंखा। 2028 होद बावद्रायो। बोरो केका बोरो गाज्रि जागोन दे। हेपि बार्थडे दिप बसुमतारी। बिराद खामानि मावदों मालाय। गाखोनांदों गोजौआव हनै दाबो मुथाब्रैल' हादों सालाफ्रा। ग्रोम ग्रोम फाथैखालै। यही नहीं अभी और सुनिए। फाथैनि सिन्था गैयालै। फाथैनि सिन्था गैया। फाथै बागान मा जालु जोंनि गामियाव। भाई से कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी। फाथै खनग्राया नै जोंना हिर'आ, केमेरामेना नै जोंना। छोटी बच्ची हो क्या? हालासो होनदोंमोन जानो नांला नोंनो हादो। उनाव सानै बिसोराबो बाबानि बिनानावफोरनि बिब' बिनानाव सानैजों जिरायनानै बिबैजों रायलायनायखौ बिदि गोबावजों मोनसे माबा मोनसे जाबासो नुलायनाय जायोना।
लेकिन सुन के अच्छा लगा। न' सिङाव ओंखाम जाखुमादां थांफैना जालानि हाला बिनानावजों बिसोर गासिबो नैबेहा बिनानाव नङा थेवब्लाबो बिनानाव बायदियानो जाहैबाय होनदों नामा भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। बे सासे आलासिफोर फैहांबाय लोगोफोर मेहमान लोग आ गया मतलब गोजान गोजाननिफ्रा फैहांबाय अभी खाना खा रहा है ओंखाम जाखांबाय आथिं गांखं रेजेक माल ना लकेलजों बयलारजों लगायदों दाना लकेल जोब ए बयलारसोलै ए उठा ले रे देवा उठा ले रे बाबा 50 हाँ ये कर लो पहले हमारे यहाँ ऐसा ही होता है जिबौ फिथाइ बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायदों नामा नाम बोलो तुम्हारा नाम क्या था हैं हैं नहीं तुम बोलो ना अपनी मुँह से ये छोटा मामा है हाँ रायलायनाय आबाय ओके आबाय रायलायदो बालिसे सिगाङाव बे फैजेनबा बर'नि जेबो रोङामोन रायलायसै हिन्दीनि थांखायोमोन दा रोंबायना बर'खौ रोंबाय रायलायनो साबजेक्टआबो बर' लाबायना मोनसे जेबो रायलाया बिराद रायलायो माथो हारसिंसो मादै हारसिंसो माथो थांदो जिरायदो दिसो आखला ओंखायनोथ' दादामोनजों रायजादों खामानि मावग्राफोर ओंखाम जाजोब्बाय आसोलफ्रा बिराद खस्थ' मोनबाय आसोलफ्रा हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल। आंना पार्सनेल आलासि बेयो जाहैबाय सोरमोनलाय खोन्थानानै लादुरा बिसि बायदि नुयोसो माने एनो चेन्ज जाबायना सिगांनि उन्दैनि फिसाजों दानि फिसाजों कालार जाबाय दाथ' आंजों बेजों सानैजों नायबा माबायदि नुयो सार बुंनायलाय जों सानैखौ नायनानै जेन'बा नोंनि गोसोआव मा साननाय दं जेनेबा उन्दैयावनो खानायमोन माने सिगां समाव जोंना बाबाया बिसिनाव थायोमोन नालाय रुम भारा थायोमोन बे समाव क्लास 3-4 आवनो मोनदांलै ना क्लास 4 ना गोसोआव दंलायबावदों क्लास 4 समावनो बिसि खालायनाय दासिम उन्दैनि फट'आ नोंनाव दंमोन दङ बैले दासिमबो गारलायाखै जों ओमफ्राय नैबेले नै उन्दैनि फट'आ दासिमबो दङ गावनावथ' गैबावादां ना नोंनावथ' गैया नै जोंना बाजै गिन्द्रि बार्थडे जा मगर क्यों नैबे बाजै सासे जोंना हाय होनदोब्रा बाजै दे नोंबो हाय होन दे शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना नै जोंना आयंआ लाबोगासिनो जोबनो गै गेदेरा जि मोजां गोसो होनानै ओंखाम संदों आयु कुछ भी ओ भाई मारो मुझे मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नै जोंना आयंआ जि मोजां जादों आयु मालाय साहा लुदोंगोन नै जोंना सासे मोखांखौ नायखाबावा इयाव बाजैखौ जि गावदां जोंना जि जायो नै आब'आ क्या कर रहे है यार तू मजाक है क्या ओमफ्राय ओंखामखौनो जानो हाया हाबा
अरे कहना क्या चाहते हो? अरे मुझे चक्कर आने लग गया अब। हे भगवान ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है। बागदावलाय थारदों गावआ बा जोंना बर'आ इउटुबार जाबाय नालाय माथो उफायबाव ओ भाई कुछ भी अजय आयु जि बेदर हायदों ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। मर गया दोस्तों आज आथिङा साख्रुबजोब्बाय सानसे रेस्ट गैया दिनै दासो एसे रेस्ट मोनबाय मेहमान लोग सब खत्म हो गया है दा खालि ओरैनो गामिनि साफा सानै दङ ओमफ्राय ओरैनो मावग्राफोर गोजासै बारग'सिगोन उन्दुनाया खेल मोननाय नंला आं दिनै थ' अभी जोब्बायानो होननांगौ जाहैबाय खाने को मिल जाएगा बिसोरखौ जाहोखांनायनि उनाव हम लोग खाएंगे ओके ओंखाम मोनजायासै दिनै दाबो आदा थांसै औ दे होमबा थांदो आदा दिनै ओंखाम मोनजायासै साला दाबो आदै अरजोबसै नोंहा जाखांबाय ना ने सिबायफ्रा बिराद खस्थ' मोननानै दासो ओंखाम मोनजादों बुरजा जादों दासो ओंखाम मोनजादों जोंबो जानोसै दालि होदो जानोसै